गुमाखौनो मोनथ'वाखै होनलाय माइ हादों नै गासिबो जोंहा जमा जमा रायजो राजाफोर गासिबो होनलाय नैहाय मोनसे थालांबाय जि मोजां जादों नै जि मोजां जाखादों थिखांख' हालायाना आबै गदायाव गायनायानो हाग्रा दोंसेबो गैखायाहाय ओरैबायदि मोजां जादों गदायनि लदायथार माहाजोन जासिनथारसिगोन देग्लाय खोदोमगुरिया ओं ओं दे गुमामोन आबादारि मावथि सिख्लाफोर बैथिंजाय ना मावथि सेंग्राफोर होनलाय सेंग्रा हानजा ओरैजायना माया थालांजोबबाय थाव दैया मोजांखौथ' गानलाय बेयाव जमा हानसैलाय जायगा थोन थोननो जि मानसि खानाय जमा जमानो गुमा हमदों नै गुमा मासे मोनबावलायबाय मालाय बिस्रा बिबाजै बिबोनांनो सेब सेब हमगासिनो होनलाय ओंहाय जि बुरजा मोनखाबायना नोंसोरो पकेटसे हाला आबै नोङो गुमा गोथाव ज' हमखादों नै गुमा गोथाव मोनसोगारदों जि गुमा गोथाव ज' हमखादों नै लोगोफोर नै माइ गानलांलायदों बिसोरो ओरैहाय गुमा गोथाव हमनायनि मुखुबावनो ना Lấy bữa này nào có cái đống thằng cụ thì mi chơi này người đi xem mà nơi này cái bài tàu xí cũng mà mà bữa xem cái
ए 20टा मानि मोनबावबायसो ए बुरियाथ' बुरजाथार मोनबाय आंहा नै मासे मोनबाय नैहाय आंहा मासे मोनबाय नै बे खायले ओरैनो नों रायजोआव एब्लेजोबो थान्दायाव बाख्लायजोबो दुब्लिनिफ्राय फैबाय आरोना लोगोफोर माइ हानाया आङो इनिफ्राय नै आंहा नै गुमा गोथाव मोनबोबाय आरोना नै इसिबां मोनदों मालाय मानसिफ्रा बिराद बुरजा बुरजा मोनथारदों इनिफ्राय आङो बेखिनिखौल' मोनदों आरोना बेयो 25टा जानो मासे खमबावसो 24टा इनिफ्राय नै लोगोफोर बे मना सिङावहाय ना दङ आरोना ना खावैबो दङ इनिफ्राय खुसिया दङ मागुर दङ इनिफ्राय नै एंखावरिबो दङ मामबायलागासिनो दङ एंखावरि गोनांखाय आङो माबायाव दिरुन्दिया सान्द्रियाव मनायावनो साफायबाय आरोखि दा मासे मासे हमनानै सायनोसै आं नङाबा बिरलांलाबायनो नागिरो जे बेखौहाय संनानै जानोसै आरोना लोगोफोर आङो दाहाय बेखिनियानो इनिफ्राय बेखिनियावनो दोननोसै दिनैनि भिडिअखौहाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय लोगोफोर नायलाय खुसियाखौ माबायदि नुदों लेवना लेवथानो माब्रैबा नुखादों नायलाय नै आङो गोदानो गिसिगारो बेखौहाय आं दिनै जाया बै मागुर आरो खावैफोरखौहाय जागोन बेखौ दोनथ'गोन माने मा जाखो इलाय मा जानो थाखो इलाय